हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो माने लोमजानानै दंमोन ओमफ्राय भिडिअ होनो हायाखैमोन। ओमफ्राय दिनैसो नोंथांमोननि सेराव ब्लग लानानै फैलायबाय। ओमफ्राय गोबां मानसिफोरनिथ' दैबाना जासिदों। ओमफ्राय जोंबो दा ओरैनो एसे जोंथिंथ' बिदि दैबाना जायाखै, थेवब्लाबो ओरैनो माने अखानि दै एसे जादों आरो थेवबो बिदि माने गुबुननिफ्राय बिदि दै फैयाखै आरो ना। ओमफ्राय ओइनै लोगोफोरा ओमफ्राय बेरायनो थांनायदों। ओमफ्राय जोंनि खाथियाव माने खाथियावनो आरो ना। ओमफ्राय माने मेला जादोंमोन। ओमफ्राय मेलाखौबो नुवासै, 10 तारिखनिफ्रायनोमोन, 25 तारिखसिममोन। ओमफ्राय नुवासैमोन। ओमफ्राय दा दै जाना दङ आरो ना। ओमफ्राय जोंथ' थाङाखैमोन। ओमफ्राय माने गुबुननि माबाफोराव नुबाय थादोंमोन आरो ना। ओमफ्राय दा नायनोसै बेसेबां दै जाना दङ, नोंथांमोननोबो देखायनो नाजानोसै। नायनो थांगोन सानबाय, नायनो थांबाथाय नोंथांमोननोबो माने सेयार खालामनो सानदोंमोन आरो मेलाखौ। ओमफ्राय दा गैया, नायनो थांनाय जायासै, अखा हाबाय थाबाय नालाय। जानायनिफ्राय साननैफोर नुबायमोन खोमा, ओमफ्राय जोङो माने हाबाबो दंमोन नालाय ओंखायनो आरो ना। ओमफ्राय दा थांबाय थानोसै, मानसिनि दै जाना दङ, नोंथांमोननोबो देखायनोसै। नायलांबाय थादो बिदिब्ला। बेनोमोन ओइ दैया लोमसावजोब्बाय मेलायानो। फैनायबा नुगोन सानदोंमोन, फैनानै नायगोन सानबाय, जाबाय दानियाबो। Oile kita. Ini kalau payah ni tu tu. Muda. Ini sedang. Apa ni semua? Oi, mama sih ada ni tu pun mama. Oh, lama ya? Berapa beda? Harusinसै जोंनि दालां बायनायनिया। ओमफ्राय नेरे आइटेम खालामना फै आरो दलङा जायखौ हाखोनाबाय आंनिखौ गब्र'गोनसो सानदोंमोन दे। आंबोथ' दैखौ माने इदि खारगोन दख मोना जादोंमोन।